हाबाफारिया खोब मोनसे रंजाथावना हाबाफारिमोन आरो दिनैनि हाबाफारिया बिखेखयै कंग्रेचुलेसन फेलिसिटेसन एबा एप्रिसिएसन होनायनि मोनसे हाबाफारिमोन आरो बे हाबाफारिखौ बाटासि बरजुमा फरायसालिमाया देग्लाय बोसोराव जोंनि स्टाफनिफ्राय फोरोंगिरि स्टाफनिफ्राय सानै बिजाथिया PhD मोननो हादों। सासेया बर' डिपार्टमेन्टनि HOD मोन, बिथांनि मुङा जाबाय मिस संगिता रामसियारि आरो गुबुन सासेया जाबाय आसामिस डिपार्टमेन्टनि HOD आरो बिथांनि मुङा जाबाय मिस अनामिका बर'। बिथाङा आसामिस डिपार्टमेन्टआव बेबायदि PhD मोननो हादों आरो संगिता रामसियारि बिथाङा बर' डिपार्टमेन्टआव बेबायदि PhD मोननो हादों। स' जोङो बेनिखायनो खोब गोजोननाय मोन्दों आरो खोब रंजानाय मोन्दों। बेयो जोंनि थाखाय मोनसे थुलुंगा आरो जोंनि थाखायल' नङा, जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि थाखायबो बियो मोनसे बिदिन्थि एबा थुलुंगा। स' बेनिखायनो दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंनि बाटासि बरजुमा फरायसालिमाया बिखेखयै फरायसुला फरायसुलि बिथांमोना जेन थुलुंगा मोननो हायो आरो जोंनि गेजेराव थानाय जिथु स्टाफ बिथांमोनाबो जेन थुलुंगा मोननो हायो, बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। आङो कलेजनि जानानै बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरो आरो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जेन गावबा गावनि केरियार दानायाव जाफुंसार जानो हायो बेखौ आं इसोरनियाव आरज गाबहरो आरो लोगोसेनो आङो बेखौ बुंगोन बिथांमोना जोंनि बाटासि बरजुमा फरायसालिमायाव जेब्लानिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ फोरोंगिरि हिसाबै मोननो हादों बै समनिफ्रायनो बिथांमोना गोबां बिहोमा बेबायदि कलेजाव होबोदों। फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो बिथांमोना खोब बेबायदि गावनि डिउटिखौ बिथांमोना मावनानै बिथांमोनखौ फोरोंथाइ लाहोनायाव गोबां मदद होदों आरो लोगोसे कलेजनि माखासे जिथु क्लारिकेल खामानिफोर एबा अफिसियेल खामानिफोर बेफोरबायदि खामानिफोरखौ जाफुंहोनायाव बिथांमोना खोब बेबायदि खस्थ' खालामदोंमोन आरो दिनै बेनिखायनो बिथांमोना बेबायदि मोनसे जिथु एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन जोङो, दासिमहालागै जाफुंथ'वाखैबाबो जोङो बेखौ एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन। बिथांमोना दिनै मोननो हादों, बेनिखायनो खोब जोङो रंजानायखौ मोन्दों। मानोना बिथांमोना गोबां खस्थ' खालामदोंमोनब्लाबो बिथांमोना दिनै गावसोरनि जिउनि जिथु केरियार दानाय बे केरियार दानायाव माब्लाबाबो फेलें जायाखै। आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन, जोङो जुदि नाजायोब्ला गोब्राब खामानि मावोब्ला जाफुंसारनाय एबा जिथु डेस्टिनेसन जों बेखौ मोनफुंनो हायो। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। गिबियाव आं बुंनो नागिरदों, दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै आं खोब गावखौनो खाफाल गोनां होननानै आं बुंनो नागिरदों। मानो होनना बुङोबा दिनै जोंनि नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय स्पेसियेलि माने बाटासिपुर कलेज, बे बाटासिपुर कलेजाव जोंहा मिस मावनाय आब' जोंहा संगिता रामसियारि बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटिआव जा रिसार्च खालामनो थाखाय मोनसे खाबु मोनबाय। बिनि थाखाय आं सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बिथांखौ कंग्रेचुलेसन होदों। आं हामलायनाय जासिदों, बरायनाय जासिदों आरो बिथांनि जा रिसार्च खालामनो नागिरनाय बियो जाफुंसार जाथों होननानै आं आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। दा दिनै आं बे प्रग्रामाव फैनानै बिथांखौ आङो रायज्लायनो मोननानै, बिथांजों रायज्लायनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे फरायसा बिथांमोनजों सावरायदों आरो बेयाव कलेज सामलायगिरि बिथांजों सावरायनो मोननानै आरो बे सावरायनो थाखाय आंनो जे खाबु होदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बयनिसिमबो साबायखर बावदों। दिनै जोंनि समाजाव, जोंनि बर' समाजावहाय मेलेमजिबिनि जा अनजिमा, बे मेलेमजिबिनि अनजिमाया बिराद खम। बे हिसाबै दिनै जोंहा बर'नि गेजेराव सासे मेलेमजिबि बा बर'नि गेजेराव सासे मोजां बोसोनगिरि जों मोननो थांगासिनो दङ आरो दिनैसिम होबोबाय थागासिनो। थ' बिनि थाखाय आङो गासैनिसिमबो बेखौनो फोरमायनो नागिरदों, सोलोंथाइ लानाया जिउआव दान्दिसेल' नङा, बियो थैजासिम। बिनिखायनो आं साफ्रोम फरायसा बिथांमोनखौ जोंहा संगिता रामसियारि मिस बायदि सासे रिसार्च स्कलार बा सासे मोजां रिसार्च खालामग्रा बेबायदि जों मोननो हादों आरो बिथांमोननो जों बिदिन्थि होननानै बेखौनो बुंनो नागिरदों जे गासै फरायसा बिथांमोनहा जिउआव गाव गावनि माखासे फरायनाय आयदाखौ जाहाथे गोजौ लेभेलसिम लांनानै बर' हारियाव माखासे जोंनि थाखाय मोजां फिथाइ थाहोगोन बा मोजां बोसोन होफैफिनगोन जोंनि गेजेराव, बेखौ आसा खालामनानै दिनै आङो बे हाबाफारियाव फैदों। आरो आं आसा खालामदों दिनै बाटासिपुर कलेजाव जाखिनि फरायनाय फरायसाफोर, लोगोसे आसामनि गासै फरायसा बिथांमोनहा गावनि जिउ दानायाव जाफुंसार जानो हागोन, गावनि जा जानो गोसो जानाय बेखौ जाफुंसारनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों।